स' नै गाइसमोन अखा हानानै नै जेरावबो थांनो मोनाखै मा बुंनो अखायानो अखा खेला अखा हानानै जेरावबो थांनो मोनाखैलै सिख्लाफोरबो नुवाखै माथो स्कुलनि थांलाय फैलाय इसेखौ नुगौमोन स्कुलनि थांलाय फैलाय इसेखौ नुगौमोन ओंखायनो आं नै लान्थिसो दोङो मोखां सुवाखै बै उनथिंजाय नै गाइखेर सेरगासिनो आरोना नुदोंना अखाया माथो बारानिफ्राय बारासिन हागासिनोलाय ओइ मबाइलाबो दाम खमि नालाय ओंखायनो मोजां नुवा दै आसलफोर मबाइल दामि लानो हायाखै लानो हाबाथ' मोजां जागौमोन आं मबाइल दामि बायनो मोनाखै दा गाइसमोन बोरै जानांगौ जाखो बिदिलाय थालियाबो नुवाखै बा हनै लेमलाजोब्बाय माथो दिनैथ' ओरैबायदि बांग्रिं फैदोंमोन नोंथांमोनहा माने आन्दाज मोनदोंना मोनाखै माने एकदम सेकेन्डबो नङा सेकेन्डबो फैयाखै मिथिबाय फुरा माने स्पिड फैदों आरोना सेकेन्डबो जाया फाग्लासो आंनो आन्दाज मोनलाय लायाखै गाइसमोन नैबे आरो नै सां बिदि सां बानायबाय आरोना बे सां माने बानायहांदों दासो जाहांदों जाद्रायाखै बारा एसे एसे जाहांदों आरोना अखा बोथोरफोरावबो दाउफोरा नुवाखै मा मा खालामलाबायो थैस माखा दारमासथिनि अखायाबो हाबाथाय गानो रोङा हादोंबा हादों ओमफ्राय मानो लाइनबो थाया देलाय खेला लाइनथ' थानांगोना बारानो थायाखै दिनै साला थैस लासिसिं दाउ ओंखारलांबाय आं बिथिंजाय नै मोसौ माने गाइखेर सेरदोंमोन आरोना नै गाइखेर सेरगासिनो लामाथि आङो लामाफोरखौ देखायनि माबायदि अबस्था जाना दङ नोंथांमोना नुगोन भिडिअखौल' खिन्थु नोंसोरो इन्टारेस्ट मोनदोंबा लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो शेयार साबसक्राइब खालामना होबानो जाबाय होखावलायबाय अखाया होखावलायबाय से केमेरायावल'सो नुवाखै आंनिया अखाया गया अखा होलायबायलै गाइसमोन मिथिगोना खिन्थु आंना केमेरायावसो माने अखाखौ नुवा फाग्लासो जागोन बे फाग्ला बोरै जानांगौ जाखो नुवाखै आं साथा लाना दङ दा ओमफ्राय माने अखा नायनो फैदों नै अखाखौ नायनो फैयाखै सरि माबा मा होनो नै जोंना लामाया बिदि जाबाय आरोना बहुद गोबावनि उनाव दिनैसो माने जाबाय आरोना दिनै माने जाजोबद्रायाखै आद्रा माने ओजों ओइ खनायाव दंबावो जाजोबाखै जाजोबनाया थेवब्लाबो माने ससे जाबाय ससे जायाखै आरोना आद्रा जाना दं दा बानायबावो बेखौबो माने साननै सानथामनि उनाव माने फुल कानेक्ट जासिगोन आरोना नुवाखै नै लामाया बैथिंजाय मालाय नुवाखै स्कुलनि मानसि स्कुल दोनैनो थांदों स्कुल गथ'फोरखौ टें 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 ओइ अखा नों मानो हायो मा मोनो अखा हानानै हो दा आं साथा लाना दङ आरोना गाइसमोन साथा लाना दङ नुवाखै साथा लानासो माने नोंसोरनो देखायफैदों उफाय गैया मा खालामनो अखा बोथोर मोजां नुवाखै केमेरायाव थयलाला ना मबाइलाबो आंनिया दा नै आङो थांगासिनो गाइसमोन हाबहैफिनसै न'आव खैना गोदान बायदि स्रायनो उफाय गैयालै दा आं हाबसिगोन गाइसमोन टें टेरे रे नैबे जाबाय गाइखेर आरोना लकेल गाइखेर दा लोंनोसै आरोना गाइखेरखौ माने बेफोरबायदि गाइखेर लोंनांगौ आरोना फुङाव माने मर्निंआवनो लोंनांगौ बिदिखौ टिक्लिसे फुदुंदोंबा टिक्लिसे लोंनांगौ आरोना माने दा नै टिक्लिसे दंखायो बेयाव बेखौ आं लोंजोबगोन लासैनो लोंजोबगोन आं बेनिखायनो आंना बुद्धि दङथ' नुवाखै लेस्रा बुद्धि बुङो आरोना बेफोरबायदि बुद्धिखौ लेस्रा बुद्धि ताग्रा जायो आरोना माने
सिङाव सोरबा सोरबा खख्ला जाना थायोना बेफोरो माने ताग्रा जायो आरोना आं खख्ला नङा खिन्थु दा एकदम माने ताग्रा आरोना नुनायाव खिन्थु बाय बेलेग नुनो हागौ थेवब्लाबो माने ताग्रा दङ आरोना नोंथाङा नैबे ओंखायनो सिख्लाफोराबो आंखौ गोसो जानला मोनला लरबै गोसो ना मिथिबाय जोंबायदि गोसो मालाबा बुलायलायनाय जाबाथाय लामाफोराव बासायनो हानाय नङा बैफोर लरबै सेंग्राफोरा गाइखेर लोंनांगौ मानसिया गाइखेर लोंबाथाय देहाफ्रा मोजां जायो ओमफ्राय बडिफोराबो एकदम आं बुंखाबाय देलाय दा नुवाखै आंनियाबो ओमफ्राय बाबा बोरमा दारिया माला रज'ना थानाय पात्ताखौनो मोनाखै आं मिथिबायना दिनैयाव हरसेयावनो रज'ना थादों बायदि मोनदां मैया दाख्लैथ' गैयामोन एसे गोलावसिन जाबायथ' नै बोरमा दारिया दिनै एसे गोलाव जाबाय गासिनो साइज नुखायोना बोरमा दारि लाबाथाय बोराया नङा बोरायबाय देलाय आं